कसुगावनिफ्राय फैदों मोजां जायगाया बिराद मोजां फैनानै गोसोखौ फ्रेस मोनफैदों नोंथांमोना फैनानै रंजाफैनो हागोन गोसोफोरखौहाय सान्ति खालामनो माने गोसोफोरखौ बिराद फैनानै थान्दा माने फ्रेस मोनफैयो आरो बेवहाय फैनानैहाय सिनारिखौथ' आङो नैबे हाजो माबाखौनो साबसिन मोन्दों आरो बिनि अनगा बिनि अन्थाइ हाजो ओमफ्राय बिफां लाइफां बिदि आरो मोजां गासिबो जायगायालाय मोजाङानो टुरिस्टफोरनि थाखाय आरो जों फैनाया बिजनीनिफ्राय जायगाया जाहैबाय नेचारेल बिउटि हाजो दं दै दं बेफोरखौ नायनानै गोजोननाय लाफैनो हागोन आरो कसुगावनिफ्राय फैदों जोङो खालामाथिखौथ' खुनु जिबनाव नुफेराखैमोन खिन्थु जोङो एडभार्टाइजफ्राव जोङो बिदिनो मानसिफोरनि थांनानै फेसबुकफ्राव होनाय मानायफोरजोंनो जोङो नुनानै एसे नायथारनांसिगोन होननानैहाय गोसो दुंनानै फैदों आरो जा जोङो फैनानै गोजोननाय मोन्दों बुहुद बे भुटान एरियानि गेजेरावहाय एसे मोजां बे हाजो सेर सेर बिदि गोसोफोरखौ बोनो हानाय मोनसे जोंनि गेजेरावहाय नुजादों आरोखि दा दावबायारिफोरखौ आङो बेखौनो बुंनो हास्थायगोन जेन' मानसिफ्रा जुदि बाव फैयोब्ला माबा मोनसे न'खरनि दुखु दाहाफोरा स्रां थांगोन निस्सय बाव सिनारिफोरखौ नायनायनि गेजेरजोंहाय गोसोआव एसेब्लाबो गोजोननाया बेरखांलांगोन आरोखि बेखौ आङो दावबायारिफोरनिसिम आं बेखौनो आसा खालामहरदों आरो जोङोथ' बेयाव फैनानै बिराद एमेजिं सोमोनांथाव गोजोननायखौ मोननो हादों आरोखि बिदिनो माइन्ड ब्लयिं बिराद एरि सिनारिखौ नायनानै इसोरनि सोरजिनाय सिनारि बेखौ मालाबा बावनो हानाय नङा आरोखि बिराद मोजां मोन्दों फैनानै बिराद मोजां जागोन आरोखि बेयाव फैयोब्ला माने सिनारिफ्रा ओरैबायदि एक्सेप्टेबोल ना बिराद मानसि गोसो बोनो हाथावथाव बेफोरबायदि सिनारि दं आरोखि सिनेमा शुटिं खालामफैयोबाथ' बिराद मोजां जागोन आरोखि एक्सुवेलि गुबुननिफ्राय आङो बेवहाय फैनानै एसे मोजांसिन मोन्दों आरोखि ना फ्रिनो ओमफ्रायहाय एक्सुवेलि बिराद साइलेन्ट प्लेस बेफोरबायदि आरोखि ओमफ्रायहाय जे बे जायगाखौ नायग्रा बिराद डिसिप्लिनै लाखिदों बिराद बाख्नायजाथाव आरोखि दावबायारिफोरखौ जायफ्रा नुवाखै फैनो हागोन आरो गोसोखौ रंजाफैहोनो हागोन आरोखि बिराद मोजां बेखौनो आं खावलायदों आरोखि থেংক ইউ বঙাইগাঁৱৰ পৰা আহিছোঁ বঙাইগাঁও ভাইপুৰীৰ পৰা আহিছোঁ তো এনেই ঘূৰি আহিলোঁ ইয়ালৈ জেগাখিনি খুব ভালে লাগিলে আৰু অলপ ভিতৰৰ অঞ্চল যদিও কিন্তু খুব মানে ফেচিনেটিং আৰু জেগাখিনি খুব ধুনীয়া জেগাখিনি চাবলৈ আৰু খুব ভাল ইয়াত স্পট আছে বুলি আমি এনেই চাই থাকোঁ মানুহ আহি থাকে ফেচবুকত আপডেট দি থাকে ইউটিউবতো চাই থাকোঁ তো তেনেকৈ মানে কালামাটি বুলি জেগা তেনেকৈ বিচাৰি ওলালোঁ কিন্তু একচুৱেলি আমি ভবা নাছিলোঁ লোকেশ্যনটো ইয়াত বুলি GPS-তো দেখুওৱা নাছিলে কিন্তু পিছত ওলালোঁ আৰু তেনেকৈ খুব ধুনীয়া জেগাখিনি খুব ধুনীয়া আৰু মানে BTR গভৰ্ণমেণ্ট এইখিনি প্ৰমোট কৰিব লাগে আৰু বেছিকৈ প্ৰমোট কৰিলে খুব ভাল হ'ব জেগাখিনিৰ বিষয়ে মানুহখিনি খুব কম জানে কিন্তু সেইখিনি এৱেৰনেছটো আনিলে মানুহখিনিৰ মাজত যদি সেই বস্তুখিনি আহে তেতিয়াহ'লে খুব ধুনীয়া ফেচিনেটিং জেগা হ'ব আৰু ভাল হ'ব অচে বাকী কি কয় ইয়াত সকলো ঠিক আছে অকল এটা যে যিখিনি আপোনালোকে মানে মানুহখিনি ডিচিপ্লিনভাৱে ৰাখিছে যেনেকৈ ডাষ্টবিনখিনি পেলোৱাৰ এটা জেগা দেখিছোঁ তেনেকুৱা বস্তুখিনি পৰিপাটিকৈ ভালকৈ মানে ৱেষ্টেজবিলাক যাতে বেয়াকৈ নেপেলায় তেনেকৈ নিজৰ জেগাখিনি নিজে ভালকৈ ৰাখিলেও ভাল আৰু সেইটোৱে गिबियावनो जोंनि टुरिस्ट गाइड एस'सिएशननि मानगोनां प्रेसिडेन्टखौ आं हामबाय होनग्रोयो बेनिफ्राय जोङो जाबायदि जोङो सासे एडभाइजारनिफ्राय जोङो बेखौहाय एडभाइस लानानै बे खामानिखौ जोङो मावनाय जादों आरो बेजों लोगोसे दिनैनि बे बिथांमोन जे जाफैदों आं बिसोरखौबो हामबाय होनग्रोयो दावबायारिफोरनि थाखाय आङो बेखौनो बुंगोन माने जोंनि जा साखाथियाव दङ बेयावहाय फान्थाव कालारनि आरो माखासे गुफुर गाबनि माखासे गोसोम गाबनि माखासे नुथायफोर दङ बेनो जोंनि दावबायारिफोरनि माखासे गोसोखौहाय माने बहुद माने इन्जय खालामनो थाखाय बियो बोनो हायो आरो बेथ' खोथाया सैथोआनो माने बे मास बारनायनि उनाव बे हाजोआव माने अनेक रोखोम माने बिबारजों समायनाय माने समायनाखौ जोङो जायफ्रा फैयो बिसोरो माने नेक्स्ट मासनि उनावहायनो नुनो मोनगोन आरो दा बे जायगाया चिरां जिल्लानि जोंनि खैला मैला BCDCनि आन्दाराव बे जायगाया गोग्लैयो आरो बङाइनिफ्राय फैयोब्ला डाइरेक्ट आमगुरिजों फैबाय आमगुरिनिफ्राय ओरै डाइरेक्ट खैला मैला मोनबाय खैला मैलानिफ्राय माने राइट साइडजोंहाय हाबनांगौ आरो राइट साइडजों हाबनानै आर्मि केम्प मोनफैगोन आर्मि केम्पनिफ्राय फरेस्ट मोनगोन फरेस्टनिफ्राय
मोनसे आरो राइट साइडजों हाबफिननानै SSB केम्प मोनगोन बे SSB केम्पआवनो माखासे जानाखि फैनाय नैबेयावनो माने माखासे एन्ट्रि खालामनानै बेयाव हाबनो हायो आरो आनएमप्लयड माखासे सेंग्राफोरखौ लानानै बे बुस्थुखौहाय जोङो खुलिनाय जादों आरो खयजनसिम दङ बेयावहाय मथा मथि 50-60नि गोजौआवहाय दङ 59 जन बायदि मानसि दङ आरो बेवहाय आनएमप्लयड मानसिफोरखौ लानानै बे बुस्थुखौ बानायदों आरो जोङो बेयावहाय जोङो फुंनि 7टायाव जोङो मोनसे सेमिनार खालामो बे सेमिनारनिफ्राय जोङो ग्रुप वाइसै जोङो राननानै होयो जेन' बेवहाय नायनानै थांनायाव जेबो माने जेंना गोग्लैया बेखौ जोङो जोथोन लाफैयो आरो उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो आखायाव दैयो आरो दैनानै लाबोयो देखायफैयो ओमफ्राय बेनिफ्राय लांफिनो आरो